गिबियावनो बे सुंद' मेसेजनि गेजेरजों आंनि अननाय आरो हामलायनायखौ बे भिडिअखौ नायग्रा साफ्रोम आंनि आंगो लोगोफोरनिसिम जासिग्रहरनाय थाबाय। आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोना साफ्रोमबो न'खरजों लोगोसे मोजाङै मोजां दं होननानै। लोगोसे हेपि निउ इयार। इसोरा साफ्रोमखौबो बे गोदान बोसोराव फैगौ समाव जोंनि साननायनिख्रुइबो बांसिन बोर होफ्लायथों। गिबियावनो साफ्रोमबोनिसिम आं खेमा बिहरनाय थाबाय, मानो होनोब्ला गोबां सम जाबायमोन भिडिअ बानायनो हायिया, भिडिअखौ लाबोनो हायिया। नाथाय दिनै आं मोनसे जोबोद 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 गोनांथि बिसयनि फारसे नोंथांमोननो फोरमायनो सानदों। आंनि गोसोआव गले गले बुंनायलाय दिनै आं दान्दिसेब्लाबो सम दिहुननानै नोंथांमोननो बे बिसयखौ फोरमायनो सानदों। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायब्लानो जाबाय। लोगोसे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय थुलुंगानाय आरो सोलोंनो हानाय जुदि बिसय जायोब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ गाव गावनि लोगोफोरनिसिमबो शेयार खालामबानो जाबाय। दिनैनि बिसया स्पेशली पेरेन्ट्सफोरनि थाखाय जागोन। स्पेशली दिनैनि बिसया बिमा बिफाफोरनि थाखाय जागोन। बेखायनो नोंथाङा जुदि सासे पेरेन्ट्सब्ला, नोंथाङा जुदि बिमा बिफाब्ला नोंथाङा बे भिडिअखौ स्किप खालामाब्लासिनो जोबजासिम नायब्लानो जाबाय। आरो आं जे फोरमायनो सानदों बे बाथ्राखौ नोंथाङा बुजिनो नाजाब्लानो जाबाय। दा बाथ्रायानो जाहैबाय जे दानि जुदि जोङो युथ जेनेरेशनखौ नायोब्ला, दानि जुदि जोङो गथ' गथायफोरनि लाइफ स्टाइलखौ नायोब्ला मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जानानै फैदों। बे दुखुनांथाव बाथ्रायानो जाहैबाय दानि गथ' गथायफोरनि लाइफ स्टाइल बा युथ जेनेरेशननि जुदि लाइफ स्टाइलखौ नायोब्ला दानि युथ जेनेरेशनफ्रा इसोरनिख्रुइबो बांसिन संसारखौ इम्परटेन्टसिन, गोनांथिसिन दिनै होगासिनो, सानगासिनो। दानि युथ जेनेरेशनफोरखौ जुदि जोङो नायोब्ला गिर्जायाव हाबनाय, आर'ज खालामनाय, बाइबेल फरायनाय, स्पिरिचुवेल एक्टिभिटिसफ्राव बाहागो लानायखौ दिनै जोङो खम नुलांदों बा खम नुगासिनो, खम जालांगासिनो। दानि गोबां युथ्सफ्रा गिर्जायाव हाबनो दिनै गोसो गैया, इन्ट्रेस्ट गैया, बाइबेल फरायनो इन्ट्रेस्ट गैया, आर'ज खालामनो इन्ट्रेस्ट गैया। खारना मा? बे खारनखौनो आं नोंथांमोननो दिनै फोरमायनो सानदों। आरो बे बाथ्राखौ लानानै, बे जाथायखौ लानानै दिनै गोबां पेरेन्ट्सफ्रा दुखु सिन्थायाव गोग्लैनांगौ जानानै फैदों जे आंनि गथ'आ बा आंनि गथ'फ्रा दिनै गिर्जायाव हाबनो इन्ट्रेस्ट गैया, आर'ज खालामनो इन्ट्रेस्ट गैया, बाइबेल फरायनो इन्ट्रेस्ट गैया। मानो? आं सासे इसोरनि हाबा मावग्रा जानायलाय गोबां गथ' गथायफोरनि जाथायखौ आं मिथिगौ, लाइफ स्ट'रिखौ आं मिथिगौ, बा पेरेन्ट्सफोरनि आं जाथाय बा स्ट'रिखौ मिथिगौ। बेखायनो नोंथांमोननो आं बे जाथायनि फारसे, बे बिसयनि फारसे, बे गेदेर प्रब्लेमनि फारसे फोरमायनो सानदों, जाहाथे नोंथांनि जिबनाव बा फैगौ जोंनि जेनेरेशनाव जाहाथे बे प्रब्लेमा कन्टिनिउ जाया, बे प्रब्लेमा जोंनि युथ जेनेरेशननि जिबनाव जाहाथे जाया। बेखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बुजिनो नाजा, सोलोंनो नाजा आरो गावखौ एग्जामिनेशन खालामना नाय। मा दिनै जोंनि गथ' गथायफ्राबो, जोंनि मण्डलिनि युथ जेनेरेशनाबो दिनै गिर्जायाव हाबनो इन्ट्रेस्ट गैया नामा, गोसो गैया नामा? बाइबेल फरायनो गोसो गैया नामा? आर'ज खालामनो गोसो गैया नामा? बाइबेल फरायनो, आर'ज खालामनो, गिर्जायाव थांनो, स्पिरिचुवेल एक्टिभिटिसआव बाहागो लानो दिनै गोसो गैयि जालांदों नामा? मा नोंथाङा बेफोरबायदि दिनै
प्रब्लेमखौ जोंनि गिर्जायाव युथफोरनि जिबनाव गथ'फोरनि जिबनाव फेस खालामनायखौ नुदों नामा? बा नोंथाङा सासे बिमा जानायलाय बिफा जानायलाय दिनै गाव गावनि गथ'नि जिबनाव बेफोरबायदि प्रब्लेमखौ नोंथाङा फेस खालामगासिनो दं नामा? जुदि फेस खालामदोंब्ला बेफोरबायदि जाथाया दिनै नोंथांनि गिर्जायाव गिर्जानि जुदि युथ जेनेरेशन बा गथ' गथायफोरनि जेनेरेशनाव जुदि बेफोरबायदि जागासिनो दंब्ला मानो जागासिनो? बिनि खारना मा? मैया सासे पेरेन्ट्सआ आंनि खाथियाव फैनानै जोबोद दुखुयै गावनि गथ'नि फारसे आंनो खोन्थादों, ब्रादार आंनि गथ'आ दिनै गिर्जायाव हाबनो इन्ट्रेस्ट गैयै जालांदों, बाइबेल फरायनो इन्ट्रेस्ट गैयै जालांदों, आर'ज खालामनो इन्ट्रेस्ट गैयै जालांदों होननानै जोबोद दुखु जानानै बियो आंनो फोरमायदों। बेखायनो आं बे बाथ्राखौ लानानै आंनि गोसोआव गले गले जाखांदों जे नोंथांमोननोबो आं बे बाथ्राखौ फोरमायनोसै होननानै। बेखायनो दान्दिसेब्लाबो आं सम दिहुननानै बे भिडिअखौ बानायनाय जादों। दिनै मानो जोंनि युथ जेनेरेशना बेफोरबायदि प्रब्लेमखौ फेस खालामनांगौ जानानै फैदों? मायाव मिस्टेक जागासिनो दङ, मायाव गोरोन्थि जागासिनो दङ जे जोंनि गथ' गथायफ्रा बाइबेल फरायनाय, आर'ज खालामनाय, गिर्जा थांनाय, फेल'शिप हाबनायाव मानो दिनै इन्ट्रेस्ट गैयै जालांगासिनो दङ? बिनिख्रुइ बांसिन दिनै मानो संसारनि एक्टिभिटी, संसारनि खामानियाव मानो दिनै जोंनि युथ जेनेरेशनफ्रा गुदुं जादों? मानो इन्ट्रेस्ट जस गोनां जादों? खारना जाहैबाय पेरेन्ट्सफोरनि बिग मिस्टेक, बिमा बिफानि गेदेर गोरोन्थि। बे गेदेर गोरोन्थिया मा? बाइबेलाव बुंदों लोगोफोर, आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों बाइबेलनिफ्राय। बाइबेलाव ओरैबायदि बुंदों, हुदा बिजाबनि 6 बालाबनि 6 आरो 7 सिरियाव ओरैबायदि बुंदों। हुदा बिजाबनि 6 बालाबनि 6 आरो 7 सिरियाव ओरैबायदि बुंदों, दिनै आंनि नोंसोरनो होनाय बे हुकुमफोरखौ गाव गावनि गोसोआव लाखिफ्लायदो। बे आयेनफोरखौ नोंसोरनि फिसाफोरनो फोरोंदो आरो न'आव, लामायाव, जिरायनायाव, उन्दुनायाव, सिखांनायाव आरो खामानि मावनायाव लागारबो बेफोर आयेनफोरनि बिसय सानज्लायफ्लायदो। बेवहाय ओरैबायदि पेरेन्ट्सफोरनि थाखाय इसोरा बुंदों, इसोरनि बागै गाव गावनि गथ'फोरनो थाबायनायाव, उन्दुनायाव, खामानि मावनायाव, सिखांनायाव गासै समावनो गाव गावनि गथ'फोरनो इसोरनि बागै फोरमायनो थाखाय बुंदों। जोङो दिनै माखौ गथ' गथायफोरनि थाखाय प्रायरिटि होदों सानना नाय नोंथाङा। दिनै मण्डलिया जोंनि युथ जेनेरेशनफोरनि थाखाय, गथ'फोरनि थाखाय मानि फारसे सिमां नुदों, माखौ इम्परटेन्सिन होदों? आत्मिक जीवनखौ, स्पिरिचुअल लाइफखौ, इसोरनि बागै ना संसारनि बागै, संसारनि खामानि बागै, संसारनि फैसा थाखानि बागै, साख्रि बाख्रिनि बागै? नोंथाङा जुदि सासे पेरेन्ट्सब्ला, नोंथाङा सासे जुदि बिमा बिफाब्ला, नोंथाङा सानना नायनायसाय, नोंथाङा गाव गावनि गथ'नि फारसे माखौ इम्परटेन्सन होदों? सोरांब्लानो नोंथाङा गथ' गथायनि फारसे माखौ फोरोंनो सानदों, माखौ फोरोंगासिनो दङ, माखौ इम्परटेन्सन होगासिनो दङ? दिनै आं मिथिगौ गोबां पेरेन्ट्सआनो इसोरनि बागै फोरोङाब्लासिनो, इसोरनि बागै सिन्ता भाबना खालामाब्लासिनो संसारनि बागै बांसिन गथ' गथायफोरखौ लाना सिन्ता खालामो। संसारनि बागै, संसारनि बाथ्राफोरखौ बांसिन गाव गावनि गथ'फोरखौ फोरोंनो नाजासिनो। गोबां पेरेन्ट्सफ्रा फालक फास्थ'नि फारसे फैयो आरो बुङो मा, आंनि गथ' गथायफ्रा स्कुलाव थांनो गोसो गैया, टिउसनाव थांनो गोसो गैया, लेखा फरायनो गोसो गैया, होमवर्क खालामनो गोसोआनो गैया, एसाइनमेन्ट खालामनो गोसोआनो गैया, फरायनो थिनोब्ला फराया। गोबां पेरेन्ट्सनि कमप्लेनानो गथ' गथायनि फारसे संसारनि बागैल'। जों सानदों आंनि गथ' गथायफोरखौ सासे मोजां साख्रियाला खालामनो थाखाय। आं सानदों, आं सिमां नुदों गथ'नि थाखाय, आंनि गथ' गथाया फरायनानै डक्टर, इन्जिनियार, पाइलट साख्रि बाख्रि लाथों होनना, न' बां लुथों होनना, हा हु बायथों होननानै, मोजां फिउचार खालामथों होननानै जों एथबां सानो, एथबां बुजायो, नाथाय लाया। दानि मेन
प्रब्लेमा बिमा बिफानि थाखाय बेनो बांसिन बेनि बागै जोंनि बिमा बिफाफ्रा गावनि गथ' गथायनि फारसे सानो आरो बेखौनो फोरोंनो सानो। साबेसे बिमा बिफाफ्रा बालक पास्टरनि खाथियाव फैना बुङो, कमप्लेन होयो जे आंनि गथ'फ्रा बाइबेलानो फराया, आंनि गथ'आ आर'जखौनो खालामा, गिर्जायाव हाबनो इन्ट्रेस्टआनो गैया। खम बिमा बिफाफ्रा आत्मिक बेफोरबायदि बाथ्रानि फारसे सिन्ता खालामो, खम। बेखायनो दिनै बांसिन मेजरिटियानो बांसिन दिनै इयुथ जेनेरेशना, गथ'फोरनि जेनेरेशना दिनै इसोरनिख्रुइ बांसिन संसारखौ इम्पर्टेन्सन होदों, गोनांथिसिन सानदों। बेनि बिग मिस्टेकआनो जाहैबाय बिमा बिफा, पेरेन्ट्स। बिमा बिफायानो दिनै इसोरनि फारसे, इसोरनि बागै जेरै बाइबेला बुंदों बेखौ फोरोंनो रोङाखै। उन्दै समावनो इसोरनि बागै, इसोरखौ गिनायनि बागै दिनै फोरोंनो रोङाखै। बेखायनो दिनै गथ' गथायफ्रा देरबाय, लावबाय, जेरैबायदि फोरोंबाय बेखौनो लाबाय। बेखायनो दिनै जोंनि गथ' गथायफ्रा, इयुथ जेनेरेशनफ्रा संसारनि फारसे जौगादोंब्लाबो दिनै इसोरखौ गिनो रोङाखै, बिमा बिफाखौ मान होनो रोङाखै। जेरैबायदि बिमा बिफाफ्रा गथ'फोरनि सिगाङाव संसारखौ प्रायरिटि दिन्थिबाय, संसारखौ गिबिसिन होननानै दिन्थिबाय, साख्रि बाख्रि फैसा थाखाखौ इम्पर्टेन्टसिन होननानै दिन्थिबाय, फोरोंबाय, थिग बेफोरबायदि दिनै जोंनि गथ' गथायफ्रा संसाराव जौगालांबाय, लेखा फरायाव जौगाबाय, मोजां मार्क्स लानानै पास खालामबाय, साख्रि बाख्रि मावबाय। नाथाय बे गथ'फोरनि जिबनाव जुदि आत्मिक जिबननि फारसे जुदि जोङो एग्जामिनेसन खालामो, रुजुयो, नायोब्ला दिनै बे गथ'आ इसोरखौ गिनो रोङा, बिमा बिफाखौ गिनो रोङा, गिर्जायाव हाबनायनि बागै बियो मिथिया, आर'ज खालामनायनि बागै मिथिया, बाइबेल फरायनायनि बागै मिथिया। वाइ? मानो होनोब्ला उन्दै समाव इसोरखौ गिनायनि बागै, इसोरनि बोसोननि बागै, इसोरनि बागै जोंनि पेरेन्ट्सफ्रा, बिमा बिफाफ्रा गथ' गथायखौ फोरोंनो रोङाखै। इसोरनि थिननाय बायदि बिसोरो बिबानखौ लायाखै। बेखायनो दिनै गोबां बिमा बिफाफ्रा दुखु, सिन्तायाव गोग्लैनांगौ जानानै फैदों जे बाइबेल फराया, आर'ज खालामा, गिर्जायाव थाङा होननानै। नोंथांमोना मोनसे quoteखौ खोनाखाबाय जे रानाय औवाखौ माब्लाबाबो फेदेमनो हाया होननानै। मोनसे औवाखौ जुदि फेदेमनोब्ला बेखौ जोङो गोरलै समाव फेदेमनांगोन। रानायनि उनाव जुदि जों फेदेमोब्ला बियो बायस'गोन। जों बयबो मिथिगौ बे quoteखौ, बयबो मिथिगौ बे बाथ्राखौ। नाथाय जोङो बे आत्मिक जिबनाव जे जोंनि बिबान, पेरेन्ट्सफोरनि जे बिबान, बे बिबानखौ गोबां बिमा बिफाफ्रानो फालिनो रोङाखै, मानिनो रोङाखै। बेखायनो दिनै गथ' गथायफ्रा देरबाय, बुजिनो रोंबाय, साननो रोंबाय, गावखौ डिसिसन लानो रोंबाय। बेनि उनाव दिनै बिमा बिफाफ्रा सिन्ता, दुखु, आंनि गथ' गथायफ्रा दिनै गिर्जायाव हाबनो इन्ट्रेस्ट गैया, बाइबेल फरायनो इन्ट्रेस्ट गैया होननानै। सोरनि गोरोन्थिया? गोरोन्थिया बिमा बिफानिनो लोगोफोर। बिमा बिफाफ्रा दिनै इसोरनि बागै, इसोरखौ गिनायनि बागै फोरोंनो रोङाखै। इसोरखौ गिनायनिख्रुइबो बांसिन, इसोरनिख्रुइबो बांसिन दिनै संसारखौ इम्पर्टेन्टसिन होननानै, फैसा थाखा खामानि दामानि पजिसनखौ गोनांथिसिन होननानै गथ'फोरखौ फोरोंनायलाय दिनै गथ'फ्राबो बेखौनो लादों। बेखायनो दिनै बिमा बिफाफ्रा साननांगौ जानानै फैदों लोगोफोर। बिमा बिफाफ्रा दिनै साननांगौ जानानै फैदों। नोंथाङा साननानै नाय, नोंथाङा सोरांब्लानो गथ' गथायनि बागै मा सानो? नोंथाङा संसारनि सेकुलारिज्म जे स्टाडि खामानि, बिनिख्रुइ बांसिन नोंथाङा गथ' गथायखौ इसोरनि बागै फोरोंनायाव बांसिन बिजि नामा? आरो दिनै गोबां बिमा बिफाफ्रानो दिनै संसारनि खामानियाव बिजि। गथ'फ्रा मा खालामदों, मा खालामाखै बिनि जेबो नालागन्दा गैया, जेबो मिथिया। सोरांब्लानो बिमा बिफा फैसा थाखा खामायनायाव बिजि, मुखुब। दिनै इसोरनि बागै गथ' गथायनो फोरोंनो थाखाय बिमा बिफानाव टाइमानो गैया, समानो गैया। नाथाय देरनायनि उनाव गथ' गथायफ्रा दिनै गाव थांखि लानायनि उनाव, साननो हानायनि उनाव मा खालामगोन बिसोरलाय? बेखौनो खालामगोन।
दिनै जे संसारा जोंखौ फोरोंदों गथ' गथायखौ फोरोंदों संसारा जिबायदिखौ इम्परटेन्स होननानै दिन्थिदों बिमा बिफाफ्रा जेखौ इम्परटेन्स होननानै दिन्थिदों बेखायनो गथ' गथायफ्रा दिनै लादों बेखायनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दिनै गिर्जायाव मण्डलियाव जोंनि इयुथ जेनेरेशनाव बिमा बिफानि जिबनाव जे दिनै जोंनि इयुथ जेनेरेशना गथ' गथायफ्रा दिनै इसोरखौ गिनो दिनै रोङाखै दिनै इसोरनिफ्राय गोजान जालांदों आत्मिक जिबनाव दुरबल जालांदों दिनै गिर्जायाव हाबनाया खम जालांदों बेखायनो नोंथाङा बिमा बिफाब्ला दाबो सम दङ जे जोंनि गथ' गथायखौ बा फैगौ जेनेरेशनखौ मोजां लामायाव इसोरनि लामायाव आत्मिक लामायाव दैदेननो थाखाय दाबो जोंनाव सम दङ लोगोफोर बेखायनो इसोरनि बोसोना जेरैबायदि बुंदों थाबायनायाव उन्दुनायाव खामानि मावनायाव सिखांनायाव जिरायनायाव इसोरनि बोसोनखौ गाव गावनि गथ'फोरनि थाखाय फोरों होननानै बुंदों जुदि जोङो फोरोङोब्ला थारैनो जोंनि गथ' गथायफ्रा इसोरखौ गिगोन इसोरखौ मानिगोन आत्मिक एक्टिभिटिसआव बाहागो लागोन मोननै बाथ्राखौ आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों लोगोफोर जोङो माबोरै जोङो गथ'फोरखौ इसोरनि बागै फोरोंनो हायो मोनसेया जाहैबाय जोंनि बुंनायनि जोहै जोंनि बुंनाय फोरोंनायजों लोगोसे जों गथ'फोरखौ जोङो फोरोंनो हायो मोनसेया जाहैबाय जोंनि एक्शनजों लोगोसे एक्शन गोबां बिमा बिफाया खालि खुगाजोंल' बुङो बाइबेल फराय आरज खालाम गिर्जायाव हाब गोबां बिमा बिफाया खुगाजोंल' बुङो नाथाय गाव मावनानै दिन्थिया गोबां बिमा बिफाया बाइबेल फराया आरज खालामा इसोरखौ इम्परटेन्ट होआ इसोरनि खामानियाव इम्परटेन्ट होआ बेथ' बाथ्राया ओरैबायदि जाहैबायना जे आंनो सिगारेट सोबो आंनो जुमाय लोङो नाथाय आं गावनि गथ'खौ बुजायो जे सिगारेट सोबनाङा जुमाय लोंनाङा बेथ' बिदिसो जाहैबाय जोंनि गोबां बिमा बिफा आं पार्सनेलि मिथिगौ गोबां बिमा बिफाया गिर्जाखौ इम्परटेन्ट होआ आरजखौ इम्परटेन्ट होआ गावनो दासिमबो मोजाङै आरज खालामनो रोङा मोनसे मेथाइखौ फुलै मोजाङै खननो रोङा बाइबेल फराया अब्ला गथ'आ सोरखौ नायगासिनो दङ देरजासिम गथ'आ सोरखौ नायगासिनो दङ जोंनि पेरेन्ट्स जोंनि बिमा बिफाखौनो नायगासिनो दङ जोंनो जुदि न'खराव थानानै गथ' गथायनि सिगाङाव बाइबेल फरायनानै दिन्थियाबा आरज खालामनानै दिन्थियाब्ला आत्मिक खामानिखौ जुदि जोङो इम्परटेन्ट होननानै दिन्थियाब्ला अब्ला जोंनि गथ' गथायफ्रा माबोरै इम्परटेन्ट होननानै लागोन माबोरै बाइबेलखौ इम्परटेन्ट होगोन माबोरै इसोरखौ इम्परटेन्ट होगोन माबोरै आरजखौ इम्परटेन्ट होगोन बेखायनो लोगोफोर जोंनि बुंनायजोंल' नङा नाथाय जोंनि मावनायनि गेजेरजोंबो जोङो गथ'फोरखौ फोरोंनो हानांगोन अब्लासो जोंनि गथ' गथायफ्रा इसोरखौ आरो इसोरनि खामानिखौ आत्मिक जिबनखौ आत्मिक एक्टिभिटिसखौ बिसोर इम्परटेन्ट होगोन फल' खालामगोन बेखायनो लोगोफोर जों गावखौ सानना नायनि जानो हागौ जोङो दिनै खुगाजोंल' बुंग्रा बाइबेल फराय आरज खालाम गिर्जा थां फेल'शिप हाब होननानै नाथाय मा जों मावनानै गावनो दिन्थिदों नामा सासे बिमा जानायलाय सासे बिफा जानायलाय जोङो जेरैबायदि बुंदों बेखौ जोङो मावनानै दिन्थिनो हादों नामा गथ' गथायनि जिबनाव जेब्ला जोङो बुंनायजों लोगोसे मावनानै दिन्थिनो हागोन अब्ला थारैनो जोंनि गथ' गथायफ्राबो जोंनि थाबायनाय लामाजों जोंनि बुंनाय लामाजों जोंनि मावनानै दिन्थिनाय लामाजों निश्चय थारैनो जोंनि गथ' गथाय इयुथ जेनेरेशनाबो थाबायगोन आं दिनै गोबां गिखांनाय मोनो गोबां बिमा बिफाफ्रानो माने इसोरखौ गियो माने गोबांफ्रानो माने इसोरनि खामानि मावग्राबो दङ नाथाय बिसोरनि जुदि गथ' गथायखौ नायोब्ला आं गोबां गिनाय मोनो सानखांनाय मोनो दिनै जे बिमा बिफाफ्रा इसोरनि लामाजों थाबायो इसोरनि खामानि मावो बिसोरनि जेनेरेशनफ्रा बिसोरनि गथ' गथायफ्रा इसोरनि लामाजों थाबायगोन नामा मानो आंनि गोसोआव गिखांनाय फैदों मानो आंनि गोसोआव सानखांनाय फैदों मानो होनोब्ला दानि जुदि इयुथ जेनेरेशननि लाइफखौ नायोब्ला बिमाया इसोरखौ अनग्रा इसोरनि लामायाव थाबायग्रा खिन्थु गथ'फ्रा थाबाया गथ'फ्रा इन्ट्रेस्टआनो गैया खारना मा गोबांबार बिमा बिफाफ्रा बाहेरनि मानसिखौ बुजायग्रा गोबां बिमा बिफाफ्रा दिनै गावनि गथ'फोरखौ बुजायनो रोङा नाथाय मालायखौ गिर्जाखौ मण्डलिखौ बुजायगोन हेन खालाम ओरैथोरै खालाम होनना गोबां बुजायग्रा दं नाथाय गावनि न'खराव फैयोब्ला गावनो गावनि गथ' गथायखौ बुजायनो रोङा फोरमायनो रोङा बेनि थाखायबो दिनै जोंनि गोबां इयुथ जेनेरेशनफ्रा
इसोरखौ इम्पर्टेन्ट होयै जालांदों, इसोरनिफ्राय गोजान जालांदों, संसारजों गोरोबलांदों। रिल्स, मबाइल, दुनियादारि दिनै बेफोरबायदि लामाजों आगान सुरलांदों। बेखायनो मोननै बाथ्राखौ अरायसम गोसोआव लाखि। जों खुगाजोंल' नङा, नाथाय जों मावनानैबो दिन्थिनांगोन। दानि इयुथ जेनेरेशनखौ जुदि जों बासायनोब्ला, दानि इयुथ जेनेरेशनखौ जुदि जोङो इसोरनि फारसे लाबोनोब्ला, अब्ला जोङो बुंनायल' नङा, नाथाय जों मावनानैबो दिन्थिनांगोन। बे मेसेजखौ जुदि नोंथाङा खोनासंनानै जुदि जिउआव माबा मोनसे सोलोंनो हादोंब्ला, थुलुंगानाय मोनदोंब्ला, थारैनो नोंथांमोना बे मेसेजखौ गाव गावनि लोगोफोरनिसिमबो शेयार खालाम, जाहाथे बिसोरबो बुजिनो हायो आरो जोंनि इयुथ जेनेरेशन बा गथ'फोरनि जेनेरेशनखौ जोङो बासायनो हायो, इसोरनि लामाजों जोङो लाबोनो हायो, दैदेननो हायो। फिन खनसेबाव बे मेसेजखौ नायग्रा साफ्रोमखौबो इसोरा बोर होथों। आरो नोंथाङा जुदि गथ'ब्ला, इयुथब्ला, नोंथांखौबो इसोरा थोजासे बोर होथों। आमेन।